फिसाफोर फरायनाय दङ थाखा फैसा एसे बिहैयो रायहरनोसो फेरेंगायाबो कालि 20 डिसेम्बर कालि गयबारि समष्टित 5000 इउपिपिएल कर्मकर्ताक लय जितेन मुसाहारिया बिपिएफआव যোগদান ससियेल वर्क खामानि मावनायखौ आं नागाराखै आरो आं नागारनायबो नङा रुलिं गभर्नमेन्टत থকা राजनीतिक दलक समालोचना करिले बिक्रम दैमारी देशद्रोही হয় इन्ट्र भिडिअ जायफोरखौ जों नुदों लासैनो नायलांबाय थादिनि गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेनो मिजिंथि नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आसा खालामबाय लोगोसेनो मिजिंथिबावो जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोबा थारैनो साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै आसा खालामनाय थाबावबाय राजनीतिकनि फोथाराव गोबां सोलाय सोल'खौ जों नुबोबाय थानो मोननाय जादों दा बिनि गेजेरावनो माखासे खौरांफोर ओंखारदों जायफोर खौरांफोरखौ नायोब्ला जों हमनो हायो जे इयुनाव राजनीतिकनि गुथाला राजनीतिकनि बारहुंखाया माबायदि बारगोन आरो बबेथिं बारलांगोन बेफोरखौ जोङो रोखा रोखायै नुनो मोननाय जायो दा बिनि गेजेरावनो माखासे भिडिअफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन दा बिनि गेजेराव 14 नं चिरां दुवार समष्टियाव माखासे रायजो राजाफोरा इएम रनजित बसुमतारी बिथांखौ दुखु मोननानै इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयै फैनानै जयेन जाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेजों लोगोसेनो उनावबो फैबाय थागोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों दा साननो गोनां बाथ्राया बेसो जाय इएम रनजित बसुमतारी बिथाङा हारि समाज जौगानाय आरो रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि खोथा बुङो सोलोंथाइनि बिथिङाव जौगानायनि खोथा बुङो दा बिथांमोन बायदिखौ दिनैहाय रायजो राजाफ्रा मानि थाखाय दुखु मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हाखागोन आं इउपिपिएलआव 17 बोसोर थाबाय 17 बोसोरावबो आं जेबो मोना न'बो मोना माबा मोनसे मोननांगौ मोन्थायखौबो मोना आं बेखायनो आंबो बिपिएफआव जोगदान जाफैबाय आंनो जिसिया बाहायखौनो आं बेखौनो जोगदान होनोसै जेरै आंनि फिसाफोर फरायनाय दङ थाखा फैसा एसे बिहैयो रायहरनोसो फेरेंगायाबो 17 बोसोर थाबाय आङो बिनि अफिसाखौनो जोंनो लुलायबाय जोंनो थाखा गारबाय जोंहा गारि दंजायोमोन मिटिं थिटिं जों गारि हरनो दा थाखा थांबाय गैयालाबो अनेक थाखा थांबाय जोंखौ दा नाया मेम्बाराबो नाया चेयारमेनाबो नाया जिखिजाया फैबावगौना 30-40 जनसो दङ जोङो हौवायै हिनजावबो फैगासिनो दङ दिनै 12 जन फैबाय जों इउपिपिएलनि जों गासिबो जोंनो जिसिया बाहाय सुमफ्रामारिजों जाफैबाय जों सिगांहायनो बिपिएफआव खामोन बिनिफ्राय जोङो इउपिपिएलआव ओंखारबायमोन जोङो दा दिनैहाय इउपिपिएलआवनो माबायावनो जोङो फैफिनबाय बिपिएफआव दिनै साबेसे मानसिफोरा बिपिएफआव फैखो नोंसिनि गामिनि जोंनिफ्राय दा जोङो गारि गंसे लानानै फैदों 10 जन जोङो दा दङ आरो उनाव फैबावगोन ओमफ्राय जों बिराद खस्थ' जाबाय बेयाव थानानै जोंहा दा फिसा फरायनाय दङ आरो आंनि न'खराव बिराद गिदिर जाथाय जादों जों रावनिफ्रायबो अननाय मोनाखै बेनिखायनो जों दिनै गिदिंनानै बेयाव फैफिनबाय आंनि बेनो आरोबाव आं बुंनो गोसो जाबावो जेब्ला आंनि फिसाया जेलाव दङमोन हाग्रा माबानाव थांदोंमोन जोङो फेरेंगानाव नाथाय जोंखौ एसेबो मोजां बाथ्रा फंसेबो जोंखौ बुङाखै बेनिखायनो जों गोसो गामनानै गिदिंफिननानै जों बेयावनो फैबाय बे ससे भिडिअखौथ' नुबाय नुनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव रायजो राजाफोरा मानि थाखाय इउपिपिएल हान्जाखौ नागारगासिनो दङ आरो बिपिएफ हान्जाखौ मानि थाखाय मोजां मोनदों गुबुन फारसेथिङै खुंथाय गोहोआव थानाय जिहेतु सरकार बे सरकारखौ सोंखारियोब्ला एबा सरकारनि गोरोन्थिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयोब्ला देशद्रही केस जायो एबा जोबथेसालियाव थांनाङो होननानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माबायदि फोरमायदों एसे नायनानै लाग्रोदो रुलिं गभर्नमेन्टत থকা राजनीतिक दलक समालोचना करिले बिक्रम दैमारी देशद्रोही হয়নে বিচার একৰত দফাবিলাক যি ক্লজেছবিলাক আছে এই ক্লজবিলাক বৰ্তমান ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিব পৰা নাই এই ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে ছ'চিয়েল মিডিয়াত নিউজ পৰ্টেলবিলাকৰ মাজত যদি এইবোৰ কথা ৰাইজৰ অৱগত কৰিলে বিক্ৰম दैमारी দেশদ্ৰোহী হয়নে নহয় বিচাৰ একৰত দফা মতে ক্লজেছ মতে এৰিয়া এক্সটেনশ্যন ভিলেজ ইনক্লুচিভ বৰ্তমানলৈকে একো হোৱা নাই এইবিলাক কথা ৰাইজক অৱগত কৰিলে বিক্ৰম दैमारी দেশদ্ৰোহী হয়
যিটো মোক ধাৰা দিছে আৰু যিটো ইমান ডাঙৰ একৰ্ডৰ পিছতো ৰঞ্জন দৈমাৰী জেলতে অবৈধ হৈ আছে, কাৰাগাৰত আছে। ৰঞ্জন দৈমাৰীৰ লগত 5-10জনতকৈ অধিক ex-NDP বিলাক জেলতে আছে, কাৰাগাৰতে আছে। এইবিলাকৰ কথা ৰাইজক আগত যদি ছ'চিয়েল মিডিয়াত মই কওঁ এইবিলাক কি হৈছে, এইবোৰ কথা ক'লে বিক্ৰম দৈমাৰী দেশদ্ৰোহী হয়, জেললৈ প্ৰেৰণ কৰে, চাকৰি দিব পৰা নাই। এইবোৰ কথা ৰাইজক মই এই ৰুলিং গভৰ্ণমেণ্টক সমালোচনা কৰিলে বিক্ৰম দৈমাৰী দেশদ্ৰোহী হয়। बे ससे भिडिअखौ नुनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे खुंथाय गोहोआव थानाय आथिखालनि जायफोर सरकार बिथांमोनहा गावसिनि बा बिथांमोननि गोरोन्थिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव सोरबा खुगा गोनां मानसिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायोब्ला माबायदि साजा मोनो एबा माबायदि साजा होयो बेखौ निस्सय हमनो हाखाबाय। दा गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय समाज सिबियारि जेसुया समफ्रामहारि बिथाङा BPF दोलोआव जयेन जाखांनायनि उनाव समाज सिबिनायखौ अरायबो लाखिबाय थागोन आरो समाजखौ माबायदि सिबिलांगोन बेखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बेखौबो एसे नायलांदों। ससियेल वर्कार मावनायावहाय आङो निउस बानायदोंमोन, खिन्थु बे पार्टियाव हाबनाय लोगो लोगो आं माखासे ससियेल वर्कार खामानि मावनायखौ आं निउस बानायाखै। बिथांमोना सानथाम बा सप्तासेनि गेजेराव मोनसे निउस नुनो थांगासिनो दङ सासे बेमारिखौ सोखानायनि। दिनै बेनि प्रुफखौ दिनै बिथांमोना नुनो मोनगोन। दिनै आङो ससियेल वर्कार खामानि मावनायखौ आं नागाराखै आरो आं नागारनायबो नङा। दिनै आङो सासे राजनितिक दोलोआव हाबदोंब्लाबो दिनै आं ससियेल वर्कार खामानिखौ आं दिनै मावा। दिनै मोनसे कुइसना बेनो, सासे ससियेल वर्कार मानसिया दिनै मानो राजनितिक दोलोआव हाबखो? दिनै आङो माखासे बुस्थुखौ आं दिनै मावनो हाया बा आङो सहैजोबा माखासे बाजेटनि थाखाय दिनै आङो सारमोनजों रायलायनानै बा आंनि गोजौ थाखोआव लिडारफोर थानाय हिसाबै आङो मावनो हायैखौ सारमोननिफ्रायबो आं माखासे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै दिनै आं बे बुस्थुखौ सावरायनायनि गेजेरजों आङो गोबां प्लानिं लागासिनो दङ। दिनै सार जोंनि जिरायथ'नाय दलाव दिनै गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो माखासे बुस्थुखौ आङो सारमोनजों सावरायलायनानै दङ आरो दिनै आङो जि खामानि मावगोन बे खामानि मावनाया दिनै पार्टिनि सहाय होनाय बिनि गेजेरजों आं दिनै ससियेल वर्कखौ आं बांसिनजों बांसिन आं मावनो हागोन होननानै दिनै आं पार्टियाव आं जगदान जादों। गुबुन फारसेथिङै BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा खुगायावल' गासैबो आसनिफोरखौ फोरमायो नाथाय मावफुंनायाव मोनसेबो मावफुंनो हायाखै। हो हैदिनाखन जितेन मुसाहारी আজি 19 ডিসেম্বৰ কালি 20 ডিসেম্বৰ কালি গয়বাৰী সমষ্টিত 5000 UPPL কৰ্মকৰ্তাক লৈ জিতেন মুছাহাৰীয়ে BPFৰ যোগদান দিব। বড়োৱে যি কথা কৈছিল BTR চুক্তিৰ যি পৰিৱৰ্তন শ্লোগান দিছিল তেওঁৱে একো কাম কৰিব পৰা নাই। তেওঁৱে 5 লাখ চাকৰি দিম বুলি কৈছিলে, এজনো চাকৰি তেওঁ নিদিলে। তেওঁৱে কৈছিল যে বেঞ্চাৰ স্কুলটো উইদাউট কণ্ডিশ্যন প্ৰভিন্সিয়েলাইজ হ'ব, এখনো স্কুল প্ৰভিন্সিয়েলাইজ নহ'ল। তেওঁৱে কৈছিলে যে আত্মা সহায় গোটক 75,000কৈ দিম, কিন্তু 75,000কৈ তেওঁৱে দিব পৰা নাই। বহুত আত্মসহায় গোটত কাম কৰি থকা আমাৰ আই মাতৃসকলে প্ৰমোদ বড়োক বেয়া পাই আছে। ছাত্ৰ ছাত্ৰীক বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পঢ়া ছাত্ৰ ছাত্ৰী মাষ্টাৰ ডিগ্ৰী আৰু গ্ৰেজুৱেশ্যন কৰাক প্ৰতি মাহে 2,500 টকা দিম বুলি কৈছিলে, এজনকো নিদিলে। বড়োলেণ্ড অঞ্চলত বসবাস কৰা মাছ মিডিয়া যিসকলে দিনে নিশায়ে বানপানীৰ হওক, ছাত্ৰ ছাত্ৰৰ সমস্যা হওক বা বিভিন্ন সমস্যাত দিনে নিশায়ে কাম কৰি থকা এই মাছ মিডিয়া জাৰ্ণালিষ্টসকলক জাৰ্ণালিষ্ট ৱেলফেয়াৰ ফাণ্ডৰ নামত 10 কোটি টকা দিয়া আছিলে। যদি আপুনি BTC বাকী আপুনি পাব লাগিছিলে, কিন্তু আপুনি পোৱা নাই। কেতিয়াবা প্ৰমোদ বড়ো চালবাৰীত আহিলে আপুনি এই প্ৰশ্নটো সোধক যে জাৰ্ণালিষ্ট ৱেলফেয়াৰ ফাণ্ডত 10 কোটি দিয়া কথাটো কি হ'ল বুলি। আৰু তেওঁৱে প্ৰমোদ বড়োৱে কৈছিলে যে 40টা সমষ্টিত 40টা তাৰমানে কি চিনেমা হল হ'ব বোলে, এখনো চিনেমা হল তেওঁ নবনালে। সুজিত নাৰ্জাৰী যি বড়োসকলৰ প্ৰথম শ্বহীদ, সুজিত নাৰ্জাৰীৰ নামত অডিটৰিয়াম কাম তেওঁৱে 40টা বনাম বুলি কৈছিলে, একটাও নবনালে। ফুটবল প্ৰেমীসকলৰ কাৰণে, নতুন প্ৰজন্মৰ সকলৰ কাৰণে 40টা সমষ্টিত 40টা ষ্টেডিয়াম বনাম বুলি কৈছিলে, এটাও ষ্টেডিয়াম তেওঁৱে নবনালে। সেইকাৰণে আজি চাওক সকলোৱে প্ৰমোদ বড়ো মিছলীয়া বুলি সব গম পায়। बे गासैबो भिडिअफोरखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो, माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आं दिनै भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखिसै। आङो मोनसे खामानिनि थाखाय आथुर जादों आरो देहायाबो जोबोद गाज्रि, गगा मोननाय जानो नागिरदों।
जायनि थाखाय माने देहाखौ सुख गैया मोन्दों आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो थागोन आरो उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों